बर' लाइमोन लिरगिरि गौथुम सनितपुर जिल्लानि जयसिटियाव 28 आरो 29 मेआव साननैनि हाबाफारिजों जानाय ब्रैथि बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि बोसोरारि जथुम्मानि दिनै जोबथा सान। दिनै जथुम्मानि जोबथा सानाव फुंनि समाव गौथुमनि फिरफिलाखौ बिरहोयो आफादगिरि मितु बर'आ। मिशन फराय सोरजि आरो गोजाम गोदान लिरगिरिफोरनि उदां सावरायनाय हाबाफारियाव फुंखा सुबुं महरै बाहागो लायो अमृत खेरखातारि, मैखोम बसुमतारि, सानसुमा ब्रह्म आरो सोरजि बसुमतारिया। जथुम्मानि जोबथा सानाव गेवलां मेलखौ बेखेवनानै होयो जयसिटिनि सोरां गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि सन्तोष बसुमतारिया। गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै नुजाथिदोंमोन बिटिसिनि इएम दावबायसा बर'आ। थांखिजानाय बुंथिगिरि महरै बाहागो लायो बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि प्रसान्त बर'आ आरो माननि आलासि महरै बाहागो लादोंमोन अरुणाचल प्रदेशनि समाज सिबियारि बासां वागेआ। निउज डेस्क रिपर्ट समनि रादाब।